नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोंथांनि समस्थियाव आरो नोंथांनि डिपार्टमेन्टनि गेजेरजों जादों मा बुंनो सानो? आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोब्ला नैबे एडभान्स जिथु एडभान्सार कर्स जोंनि हाजो गाखोनाय हाजो गाखोनाय होनना बुङोब्ला आथिंजों गाखोनाय दुरुंजों गाखोनाय जायखौ अन्थायाव गाखोनाय बा दैमायाव नाव सलायनाय बेबायदि एडभान्सार स्पर्ट्सआव गोलैयो आरो बेखौ जोङो बिटिआर सरकारनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ बोसोरफ्रोमबो खुङो नाथाय देग्लाय जोङो बेखौ उदालगुरि जिल्लानि नैबे 42 नं भेरगाव एमएलए समस्तिनि सिङाव थानाय बे टेंकि बस्तियाव जोङो बेखौ लानाय जादों बे एडभान्सार कर्सखौ आरो बेहाय मोनबा जिल्लानिफ्राय 65निबो बांसिन छात्र छात्री फरायसुला फरायसुलि बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों हौवासा आरो हिन्जावसा आरो बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय गोरों फोरोंगुरु इन्सट्राक्टरफोरखौ बेवहाय थिसननाय जादों आरो आङो गासैबो बाहागो लाफैनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ आंनिफ्राय हामलायथि होयो आरो जाहाथे बयबो मोजाङै सोलोंनानै थाङो आरो सोलोंनानै इयुनाव जाहाथे बिथांमोना आरोबाव गोजौ सोलोंथाइ लानो हाबावो बिनि थाखाय बिथांमोना गावखौनो थियारि खालामो आरो दिनै आङो फोसावनानै गोजोनगोन जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय नैबेथ' गुदि जिथु बेसिक कर्स बियो बिनि अनगायैबो गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय जोङो बेबस्था खालामगोन आरो बिनि थाखाय जोंहा जगाजग खालामनो आं डिपार्टमेन्टखौ बुंबाय आरो जायफ्रा गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बे हाजो गाखोनायनि ट्रेनिंनि थाखाय बिथांमोननि जि बिटिआर सरकारनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ हरनायनि बे राहाखौ जोङो खालामगोन आरो नैबे बेसिक एडभान्सार कर्स बा बे ट्रेनिं सेन्टारखौ बा बे ट्रेनिं प्रग्रामखौ जोङो देग्लाय जों उदालगुरियाव खालामदों बेबायदिनो जों गुबुन गुबुन जिल्लायाव खालामलांनो थाखाय जोङो सानदों मानो होननानै बुङोब्ला बे कर्सनि दारै बा एडभान्सार कर्सनि दारै गावनो गाव हारसिं गसंथानो हानायनि अनगायैबो गोबां बायदि बायदि डिपार्टमेन्टफ्राव जेरै फाइखि एबा पेरामिलिटारि फर्सेस बा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफ्राव बिथांमोना साख्रि मोननायनि खाबु थायो बेखायनो बे कर्सखौ जोङो गुबुन गुबुन जायगायाव लानानै मोनसे एवारनेस सांग्रांथि लाबोनायनि थांखिखौ जों साननाय जादों आरो ओरैनोबो जोंनि बड'लेण्ड ओनसोला बे हाजो ओनसोल दङ दैमा दङ बिलो दङ दा बेयाव एडभान्सार कर्सआ बा बे एडभान्सार कर्सखौ सोलोंनानै गावनो गाव गसंथानो हानायनि माखासे खाबुफोरा बेयाव दङ दा बेखायनो जोंनि फरायसुला फरायसुलि जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जायफोरा बे बिथिङाव गोसो गोनां बे बिथिङाव गियानखौ सोलोंना लानानै गावनि लाइफखौ इयुनाव दाना लानो हायो बेखौ जोङो नोजोर होदों जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथां जोंनि बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौबो जोङो गासैबो बिथिङाव जों खाबु होनायनि थाखाय जोङो साननाय जादों आरो बेबायदिनो लाइमोनफोरखौ जोङो बायदि बायदि बिथिङाव जों थिसनलांनायनि हाबाफारिया जोंहा जागायजेनबाय दा बेखायनो फैबाय थानाय समावबो जोङो गुबुन गुबुन जायगायाव बायदिसिना स्पर्ट्सनिफ्राय हाबाफारि लायोबा जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे बाहागो लाफैयो आं बेखौ बे नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों खावलायो। सोंथि खालामो गोबाङानो जोंनि बर' रायजो राजाफोर बिमा बिफाफ्रा दाबो माने आनसिभिलाइज बायदि दङ बेबायदि माने रिस्कि बुस्थुफोरखौहाय ट्रेनिं होनोब्ला गिनाय फैयो जेरै बट ड्राफ्टिं जेरै रक क्लाइम्बिं होनोब्ला गिनाय फैयो फ्रायानो माने एंगार हरनो बायो बेनि बेलायाव सारा मा एडभाइस हरगोन बिमा बिफाफोरखौ? बेथ' एक्सुवेलि जोंनि मानसिया आगोलावथ' माने हाग्रा बंग्रायावसो थायोमोन नाथाय बै आगोलनि मानसिनि जिथु साहस आरो दानि मानसिनि साहस एसे सोलायबाय आगोलाव हाग्रा बंग्रायाव मोसा मुफुरजों जुजिनानै दैमा दैसा बारनानै थानाय हारिया दिनै नोगोरमुखि जानायनि थाखाय गिनाया हयथ' बांसिन सोमजिनो हागौ आरो दिनैनि ससाइटियाव दा नोंथांमोना बुंनाय बायदि रक क्लाइम्बिं बा राफ्टिं बा बायदि बायदि जायफ्रा रिस्कि गेम बेखौ गावनि गथ'खौ दैथायहरनो गिनाय मोनो होननायनि मोनसे जाहोना जाबाय मा बिथांमोननियाव नलेज हयथ' गैया आरो बै गेमफोरनि दारै गावनि गथ'नि बा जोंनि जेनेरेसननि हयथ' फिउचार लाइफ दंना गैया बेखौबो हयथ' बिथांमोना मोनथिया नाथाय बेजों गोबां फिउचार लाइफ दङ बाहाय साख्रि मोननाबो सोलिनो हायो मोनालासिनोबो सोलोंनो हायो नाथाय मोनसे खोथाया बे थार जे कर्सफोरखौ जाय लायो बेखौ माने 100% कमप्लिट खालामनांगोन गेजेर ससेयाव नागारोबा बियो हरैबो जाया जागोन दा ओंखायनो जाय जि कर्स खालामा माने रिस्कि गेमानो खालाम सोरबा फुटबलानो गेले बा सोरबा मोजां गेलेगिरि जानो थाखाय क्रिकेट गेलेदों सोरबा बायदिसिना इभेन्टखौ गेलेदों नाथाय बिथांमोना प्रपार गाइड प्रपार चेनेल प्रपार मोनसे नलेज लानानै जाहाथे कर्सखौ कमप्लिट खालामो आरो बिदि कर्स कमप्लिट खालामोब्ला बहायथ' गिनांगौनि जेबो खोथा गैया आरो गोजोननाय मोनगोन आङो जों सर्टलि
बिटिआरआव जोङो जा हाई क्लासनि मोनसे हेलिं सेन्टार माने बेखौ जों बेखेवनो थांगासिनो दङ नर्थ इस्टआव बियो जोंनियाव सेकेन्ड टाइम जिथु मोनसे ट्रेनिंखौनो होनना बुंनांगोन जों बेखौ स्पर्ट्स गेलेनानै सोरहाबा आथिं जखम जाबाय आखाइ जखम जाबाय सोरनिबा आथिङा माने गल पस्टआव जोबाबो बला गल पस्टआव हाबा बेफोरनि जोंहा मोनसे हेलिं सेन्टार जों इटिमধ্যे क'क्राझाराव जों बानायगासिनो दङ दा बिनि गेजेरजोंबो जों बिथांमोनखौ सापर्ट खालामनो हायो आं बेखायनो खावलायगोन जोंनि गार्जेन बिथांमोनखौ जे स्पर्ट्सनि बेलायावहा स्पर्ट्सआव गाव गावनि गथ' गथायफोरखौ हगारोब्ला जायफोर इभेन्ट्सआ जाय डिसिप्लिना रेकगनाइज अलिम्पिक एस'सिएसनानो होन स्कुल फेडारेसन अफ इन्डियायानो होन बे रेकगनाइज गेमफोरखौ जायफोर जोंनि जेनेरेसना गेलेयो बेवहाय जेबो मुलाम्फा जायै जेबो गैया खहा जानाय जेबो गैया बेयाव लाब जायो बा मुलाम्फा जायो बेयाव सोरहाबा साख्रि मोनाबाबो अन्तत डिसिप्लिनखौ बजायना लाखिनो हागोन सोरहाबा साख्रि मोनाखैबाबो गावनि फिजिकेलि फिट लाखिनो हागोन बेबायदि बिथिङाव जों होनो हायो आरो दिनैथ' जों नुदों जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा समाजनि जायखौ जों बेरेखा होनना बुङो एन्टि ससियेल एक्टिभिटिस होनना बुङो बे